BPFनि अनगायै गुबुना जुदि फैयोब्ला बिनि खोथाखौ जेन लानाङा, लायोब्लानो बिनि मोनसे गाज्रि परिबेसा नोंसोरनि दिनाव जागोन। रायजोखौ मिसलिडिं खालामनाङा, रायजोखौ माने मोननांगौनिफ्राय बन्सित खालामनाङा। सोरबा लिडारा BPFनि बागै बा नांगोलनि बागै गुबुन दलाव होनो थाखाय खावलायगोन आरो बिथांनि बुंनायखौ जेब्ला रायजोआ लागोन अब्ला रायजोआ मोननांगौफोरनिफ्राय डिप्रेभ जानो हागौ होनना आं रायजोखौ बुंदों। जाय बिरोधी पार्टिया BPFनि एगेन्स्टआव खोथा बुंनानै रायजोखौ गावसोरनि फारसे नारनानै लाना थांगोन, बेयो गावनो रेडि जानानै थानांगोन जे आङो रायजोनो जेननायनि उनाव, इलेक्सन जोबनायनि उनाव आं रायजोनो होनो हागोन ना हाया। अरुण'दयनि खामानि, IUNनि खामानि, IBSनि खामानि, जिखि जाया खामानिखौ जेन मावनो थाखाय नोंनि न'आव जेन थाङा, नङा होमबा? BPFनि अनगायै गुबुन बिरोधी पार्टिनि दैदेनगिरिफोरखौ बुंदों, गामिफोराव हाबनानै मिसलिडिं खालामनाङा। दिनै सरकारा हाग्रामा महिलारिनि सोरबा लिडारा BPFनि बागै बा नांगोलनि बागै गुबुन दलाव होनो थाखाय खावलायगोन आरो बिथांनि बुंनायखौ जेब्ला रायजोआ लागोन अब्ला रायजोआ मोननांगौफोरनिफ्राय डिप्रेभ जानो हागौ होनना आं रायजोखौ बुंदों, नङा होमबा? दा बिनिखायनो सोरबा लिडारा रिक्स लानानै सरकारनि बायदि आंबो खामानि मावनो हागोन होननानै सोरबाया जुदि रिक्स लानो हायोबासो रायजोनि गेजेराव खोथाखौ बुं होनना बुंदों। माने रायजोखौ मिसलिडिं खालामनाङा, रायजोखौ माने मोननांगौनिफ्राय बन्सित खालामनाङा होनना आं रायजोखौ बुंदों। बेनिखायनो जाय दैदेनगिरिया, जाय बिरोधी पार्टिया BPFनि एगेन्स्टआव खोथा बुंनानै रायजोखौ गावसोरनि फारसे नारनानै लाना थांगोन, गावसोरनियाव भट होनो थाखाय खावलायगोन, बेयो गावनो रेडि जानानै थानांगोन जे आङो रायजोनो जेननायनि उनाव, इलेक्सन जोबनायनि उनाव आं रायजोनो होनो हागोन ना हाया। बेनिखायनो गोबां साननाय आरो सिन्ताजोंसो नोङो खोथाखौ बुं, जेन रायजोआ नोंनि न'आव थांनानै अरुण'दयनि खामानि, IUNनि खामानि, IBSनि खामानि, जिखि जाया खामानिखौ जेन मावनो थाखाय नोंनि न'आव जेन थाङा, नङा होमबा? बेनिखायनो हाबोदान जा रायजोआबो BPFनि अनगायै गुबुना जुदि फैयोब्ला बिनि खोथाखौ जेन लानाङा, लायोब्लानो बिनि मोनसे गाज्रि परिबेसा नोंसोरनि दिनाव जागोन, दुखु मोनलायनाय जागोन। बेनिखायनो बै बिरोधी पार्टिनि दैदेनगिरिफ्राबो स्ट्रं जा जे आंनो होगोन, आंनो IUN होगोन, आंनो IBS होगोन, आंनो बृद्ध बोरायनि खामानिखौ मावनो हागोन होननानै दायित्व लानो हानाय मानसियासो रायजोनियाव खोथा बुं, बास ना।